समस्थियाव फैदों मन्थ्रिनि बिबान मोनखांनायनि उनाव अदेबानि दासिमबो डिपार्टमेन्टनि कुनु बिबान जाथ'वाखै नाथाय गिबि मन्थ्रि मानव गेदेर बिथाङा आंखौ दिनैहाय गावनि मन्थ्रि सभायाव लाफाबाय गतिके टीम हिसाबै जि दायित्वखौनो होगोन आङो मन्थ्रि हिसाबै बेखौ दा मावफुंलांगोन आरो दिनै आं समस्थियाव फैनायाव आंनि समस्थिनि गासैबो राजखान्थिनि नङै बेनि जायफोर दैदेनगिरि आरो रायजो राजा आंखौ दिनै माने लोगो लाफैबाय लोगो हमफैबाय बरायफैबायबो आरो आं सानो बे मोनसे आंनि राजखान्थियारि जिउआव गिदिर मोनसे मदद जे बयबो दिनै बेवहाय फैनानै माने आंजों माने लोगो हमफैदों सावरायफैदों गतिके फैबाय थानाय समाव आं सानो समस्थिजों लोगोसे रायजोनि खामानिफोरखौबो आं मावलांनो हागोन। सार जिहेतु नोंथाङा केबिनेट मिनिस्टार महरै गासै आसामाव माबायदि ना आं बबे बिबानखौ मोनो मा डिपार्टमेन्ट जायो गतिके आंनो होनाय डिपार्टमेन्टनि सायाव आं गासैखौबो नायनानै आसाम नाङै बेवहाय मा मावनांगौ दं गैया बेखौ नायनानै खालामलांगोन आरो बे डिपार्टमेन्टआव थानानै माबाफोर बिदि दं नामा जेखौ गोदानै मावनो गोनां बेबायदि जुदि नोजोराव फैयो अब्ला गिबि मन्थ्रि बिथांजों सावरायनानै आङो बेफोर खामानिखौबो मावलांनो नाजागोन। सरकार बा बिफानारि जेरै सोलिबाय थादों बिदिनो सोलिलांगोन गतिके दा बड'लेण्डआव गोबां डिसि अफिस दं गतिके आगोलनि डिसि अफिस बायदिसिना बेफोरखौ लानानै आं सानो जे माने डिसिनो जनायोब्ला बिथाङा डेफिनेटलि बे खामानिखौबो मावगोन दासिमथ' आं जेबो खबरखौ लाथ'नो हायाखै अदेबानि दा बेफोरो जोंनाव अलरेडि डिसि अफिसफ्रा जागासिनो दंखायो बेनि रिफारेन्स लानानै बुङोब्लानो आं सानो मा डिसिया बेखौ मावगोन बेखौ इन्टेनसनेलि डिसिया हयथ' खालामाखै सोरबा थिकादारा बा मायाबा ओरैनो लिरहोनानै हयथ' आलायनानै दोनदों मानो डिसि अफिसखौ दाबो बाहायनायानो जायाखै।